हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आरो फिन खनसे फैनो थाबाय आंनि बे जावलियावारि इउटुब चेनेलावहाय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब होना लायोबा साबसक्राइब खालामना ला लोगोफोर जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोनसिम नटिफिकेसन मोनहैयो आरोना लोगोफोर दायो फैलायबाय आं नै बेरायनो एसे ससे लामाखै नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर सान्दुं ओंखारबायलै एसे बेरेफुंजा सिखारनानै हाथाय मोखां मानजिनानै गस्ला लंपेन्ट गानफबनानै लामा फारसे ये फैलायबाय आं लोगोफोर लामा लामा बेरायनानै माइ बारि लामा लामा ना मा होनो लोगोफोर ओरैनो एसे गान खनबाय आरोना आब'नाव थानाय हिसाबै लोगोफोर बाराथ' रोंखायानोसै ना मा होनो लोगोफोर ओरैनो एसे इन्ट्रेस्टआव खनलांबाय आरो जसावहाय ना मा होनो लोगोफोर थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय मोनहैसिगोन बारा गोजान गैला ससेल'सै गोजौ गोजौ हाजो दं माथो सेराव आंनि बारा रोङालै लोगोफोर होमबाबो ओरैनो खनबाय आरोना नोंसोरलाय ओरैनो दा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम हालौ लोगोफोर मोनफैबाय आं नै दायो नैबेनो आरो जोंहा बुन थाग्राया लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नैबेनो आरोना दायो नैथिं हाबलांसै आङो लोगोफोर नायलांबाय थादों भिडिअखौ नायलाय सिन्थाखायासो बरियाथार हालौ लोगोफोर नैफ्राव जि दायो आरोना लोगोफोर नै दायो मानसिफोर गैया मानसिफ्रा न'आव थांदों लोगोफोर नै ओरैजा बाहेराव नै हालौ लोगोफोर दायो मोनफैबाय आब'लाहानाव नै माने आदा दानो नागिरदों आरोना नै आब'लाहानाव लोगोफोर आं दिनै जा बुस्थुखौ देखायनो होननानै नोंथांमोनखौ बुंदोंमोन बे बुस्थुखौ देखायनो हायाखै बेनि थाखाय सरि लोगोफोर माने मानसिफोर गैया आरोना जि दाग्राखौ देखायनो नागिरदोंमोन नोंथांमोननो माबायदि मारैहाय जि दानाय जायो मारैहाय आगरा सिखारो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुवासै लोगो नुसिगोन दे नेक्स्ट भिडिअआवहाय लोगोफोर दायोथ' मानसि गैया नालाय ओंखायनो देखायनाय जायासै लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबांल'सोमोन लोगो मोनसेलाय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय।